खुलुमबाय आंनि मुङा थमास ब्रह्म आङो नोंथांमोननि गेजेराव 2021 मायथाइनिफ्राय 2029 मायथाइसिम साइन्स एन्ड टेक्नोलॉजी जौगानायनि माखासे जेन्युइन फेक्टफोरखौ लानानै फैखांबाय। नोंथांमोना बे भिडिअखौ दासिमबो नुवाखैब्ला गोजौनि आइ बटनाव थुनानै नायनो हागोन आरो बे भिडिअनि डिसक्रिप्शनाव थानाय लिंकआव हाबनानैबो नायनो हागोन। दिनैनि बे गोदान भिडिअनि गेजेरजों 2030 मायथाइनिफ्राय 2039 मायथाइसिम जानो गोनां माखासे जेन्युइन फेक्टफोरखौ नोंथांमोना मिथिनो हागोन। फैदो बिदिब्ला जागायनोसै दिनैनि बे गोदान भिडिअखौ। 2030 बे बोसोराव ग्लबेल पपुलेशन मुलुगनां सुबुं सानखो बांना बुहुमाव गाज्रि सम लाना फैगोन। बुहुमाव गासै 8.7 बिलियननि बांसिन मानसि जाहैगोन, जायनि जाउनाव आदार, दै, सक्तिनि आंखाल जाहैगोन। बे बोसोराव 6G एबा 6 जेनेरेशन स्टैंडार्ड सेलुलार नेटवर्कखौ बेखेवजेनगोन, जायनि सेलुलार फ्रिक्वेन्सि एबा टेरबिसाना 1 टेट्राहार्ट्ज, जायनि खामानिखौ चाइनाया 2010 मायथाइनिफ्रायनो मावगासिनो दं। बे बोसोरावनो मुस्लिमनि मुलुगनां सुबुं सानखोआ 26.4 जौखोन्दो जाहैगोन। इउर'पियान स्पेस एजेन्सिया 2022 मायथाइयाव दैथायहरनो गोनां जुपिटार आइसी मुन एक्सप्लर मिशनआ 2030 मायथाइयाव एबा बे बोसोराव जुपिटार एबा बृहस्पति ग्रहनि अरबिटाव सौहैगोन। बे बोसोरावनो नासा स्पेस सेन्टारआ गिबिसिन मंगल ग्रहसिम मानसि दैथायहरगोन। 2031 बे बोसोराव बेंककनि गोबां सुबुंफ्रानो गावसिनि न', धोन सम्पतिखौ खोमाना लानांगोन, मानोना बेंककनि गोबां सोहोरावनो दैबाना जाबाय थायो। नाथाय बे बोसोराव दैबाना जानायनि हारा बांहैगोन। बे बोसोरावनो चकलेटआ मोननो गोब्राब जाहैगोन, नाथाय जा दं बेबो बेसेन बुरजा जाहैगोन। 2032 बे बोसोराव चाइनानि गिबि स्पेस स्टेशनआ 10 बोसोर जाहैगोन आरो खामानि मावनो हायि जाहैगोन। बे बोसोरावनो साउदी आरबियानि गासै मोब्लिब गोहोआ सानारि शक्ति सलारनिफ्राय फैगोन, थामहिनबा सानारि शक्तिजों बानायजागोन। ब्रिटेनआ निउक्लियार आर्मखौ बे बोसोराव आपग्रेड खालामगोन। 2033 बे बोसोराव स्पेस लाभारफोरनि थाखाय जोबोद रंजाथाव जागोन, मानोना बे बोसोराव इन्टारनेशनेल स्पेस एजेन्सिया दैथायहरनाय आर'रा मार्स मिशननि हेफाजाबाव अखाफोर, मंगल ग्रह आरो ग्रह'साफोरनि सायाव गोथौवै नायबिजिरनायखौ नुनो मोनगोन। बे बोसोराव हल'ग्राफि वाल स्क्रिनखौ दिहुनगोन। बेखौ कनफारेन्स हल, मुभि थियेटार, स्टेडियाम आरो गुबुन बायदि जायगाफोराव बाहायनो हागोन, जायखौ फारनैथिंजायबो थानानै पिक्चार एबा भिडिअखौ नुनो हागोन। बे बोसोराव चाइनायाव समफ्ल'आव जानाय बेरामजों थैनाय हारा बांगोन, मानोना बे समाव चाइनाया सुबुं सानखो बांनायजों लोगोसे दारिमिन बांगोन, जायनिफ्राय ओंखारनाय उखुन्दैया बारमण्डलखौ गेब्रें होगोन। 2034 बे बोसोराव सार्भिस रबटनि अनजिमाया बुहुमनाङैनो 1 बिलियन एबा 100 कौटि जाहैगोन। बे बोसोराव नासानिफ्राय 2026 मायथाइयाव दैथायहरनो गोनां ड्रागनफ्लाइ स्पेसक्राफ्टआ शनि ग्रहनि देरसिन अखाफोर टाइटेनआव बाख्लायहैगोन। जों मिथिगौदि शनि ग्रहआ गासै 62 था अखाफोर दङ, बिनिनो गेजेराव टाइटेनआ बयनिख्रुइबो देरसिन। रुजुनानै नायोब्ला जोंनि सानखरांनि बुध ग्रहनिफ्रायबो देरसिन। बे बोसोरावनो इउर'पियान स्पेस एजेन्सिया दा लिजार इन्टारफेरोमिटार स्पेस एन्टिना मिशनखौ लन्च खालामगोन, जाय इउनिभार्सआव थानाय ब्लेक हल एबा सुपारन'भा हाथरखिनि सायाव नायबिजिरगोन। 2035 बे बोसोराव आफ्रिकानि सिंहनि फोलेरा खावसे गोमाहैगोन। बे बोसोराव सेल्फ ड्राइभिं हारसिङै सालायग्रा गारि मटरफोरा लामायाव बुंफबगोन। बे बोसोरावनो थैनानै थांनाय सुबुंफोरखौ हल'ग्राफिनि मददजों फिन सोरजिफिननो हागोन। नोंथांमोननो मिथिनो थाखाय खोन्थाना होनि, हल'ग्राफिया ओरैबायदि मोनसे आगजु जाय थैनानै थांनाय सुबुंनि महरखौ रेकर्ड खालामना फिन बेखौ लेजारनि हेफाजाबाव रिफिनाय एबा रिफिख'नायनि नेमजों 3D एनिमेशनखौ बाहायना फिन बेखौ प्ले खालामफिननाय। बे बोसोरावनो दावहा फोथाराव ओंखारग्रा रब'टिक मेसिनखौ दिहुनगोन। लन्दननि सुबुं सानखोआ 10 मिलियननिबो बांसिन जाहैगोन। नर्थवेनि दै सिंजों बानायनाय लामाया आबुङै लुफुंजागोन। 2036 बे बोसोराव 103 निबो बांसिन स्पिसिसफोरा बे बुहुमनिफ्राय गोमालांगोन। 2037 बे बोसोराव आमेरिका हादोरा 6 जेनेरेशन फाइटार जेटखौ बेखेवजेनगोन। 2038 बे बोसोराव फिफा वर्ल्ड कापनि ट्रफिनि डिजाइनखौ सोलायगोन। दासिमाव सोलिफुबाय थानाय ट्रफिया 1974 मायथाइनि वर्ल्ड कापनिफ्रायनो बाहायबोनाय। 2038 मायथाइयाव बानायनो गोनां ट्रफिनि लिरथाया 5 केजि जागोन आरो ट्रफिखौ 18 केरेट सनाजों बानायगोन। 2039 बे बोसोरसिमाव अस्ट्रेलियानि हारिमायारि जुनार रेड केंगारु आरो खौला जुनारा बोथोरनि सोलायनाय, मिथिंगायारि जोबस्रांनाय, बेराम बायदिनि जाहोनाव गोमालांगोन। दिनैनि थाखाय एसेनोसै। 2040 मायथाइनिफ्राय 2049 मायथाइसिम जानो गोनां माखासे जेन्युइन फेक्टफोरखौ आङो गुबुन मोनसे गोदान भिडिअ लानानै फैगोन। नोंथाङा बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। जुदि नोंथाङा बे चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे नटिफिकेशन बेलखौ अन खालाम, जाहाथे आंनि गोदान भिडिअखौ नोंथाङा बयनिख्रुइबो सिगांसिन नुग्रोयो। एसेनोसै, गोजोन्थों।